Hello friends, welcome to my YouTube channel. Logofor gwbauni onausw dinisa logofor ba YouTube aw vlog video nagido gusung oरैनो logofor माने आङो YouTube vlog video हेगारथाराखैमोन लोगोफोर ओरैनो गुसुं शort video funny video ओरैनो हेगारथारदोंमोन लोगोफोर होमबा आं दिनै माने बोथोराबो लोगोफोर सान्दुंबो गैया माबो गैया लोगोफोर दोमैलुलु बै अखा थाइफ्रिबाय दं लोगोफोर जोंनि खिजाय नोंथांमोननि अखा थाइफ्रिदों थाइफ्रियाखै मिथिया आं लोगोफोर थेवबो जोंनि थाइफ्रिबाय दं होमबा आं लोगोफोर आं लोगोलानि न'आव दंफैयो लोगोला दिनै रावबो गैया माने खिजा आयं हौवादो आयंनि जदो आबलानो थांदो लोगोनि बिब' आबलानाव थांदो लोगोफोरनिफ्राय लोगो आरो ओमफ्राय जानाव दोंहैयो उल्था उल्थिनो ओमफ्राय होमबा दा दसे थाना फैगोन लोगोआ होमबा ओमफ्राय आं दा होमबा माबा भिडिअ खालामनो सानदों लोगोफोर आङो ओरैनो थास्लायस्लाय जेनेबा अखा बोथोर नालाय अखा थाइफ्रिबाय दं लोगोफोर नायनो हागोन अखा थाइफ्रिबाय दं फ्रि लोगोफोर दा गोसा हागोन नामा मिथिया लोगोफोर होमबा आं दिनै भिडिअखौ ब्लग भिडिअ हेगारना सानदों बा होमबा आं दिनै माबाखौ हेगारनायदों आरो माबानि माने अखा बोथोर नालाय जेनेबा मा खालामनो होननानै आङो ओरैनो थास्लायस्लाय ब्लग भिडिअखौनो खालामनि होननानै माने मेगि लाना फैदों आङो 6 पेकेट बेनिफ्राय दावदै लाबोदो 2-3 लोगोफोर होमबा आं बेखौनो संनानै जेनेबा जानो नागिरदों अखा बोथोरजों लोगोफोर होमबा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनबा लोगोफोर जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर होमबा जायफोर होमबा गोदान भिउवारफोर आंनियाव नायफैदों लोगोफोर बिसोर जाहाथे आंनि YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम सहैयो लोगोफोर नटिफिकेसना लोगोफोर होमबा नायलांबाय थादो होमबा आंनि मेगि जा संनायखौ माबायदि सङो होमबा संनायाथ' संनो रोङा थेवबाबो जानोसो नालाय जेनेबा जादालागि जा संनोसै लोगोफोर होमबा आङो लोगोफोर नायबाय लांबाय थादो हेल' लोगोफोर होमबा आं जाखिनि नांगौ इखौ लाखाजोब्बाय लोगोफोर नायनो हागोन लोगोफोर होमबा नै खिजा फानलौ गोथां गैया लोगोफोर फानलौ गोरानखौनो उननानै लाबाय एसे ओमफ्राय खिजा संख्रि खिजा रं एसे लादो लोगोफोर नै खिजा पियास हादो लोगोफोर नै खिजा दावदै 2-4 ओमफ्राय नै खिजा मेगि लोगोफोर होमबा एवहोलांसै लोगोफोर होमबा आङो मबाइल हमग्रा केमेरा हमग्राथ' लोगोफोर रावबो गैया आं हारसिंनो हमनाय जागोन नालाय लोगोफोर मानसिखौ नुनाय नङा दे लोगोफोर आं संनायखौ देखायग्रोसिगोन फार्स्टआव ओमफ्राय उनाव देखायसिगोन जानायखौ लोगोफोर नायलांबाय थादो हेल' लोगोफोर होमबा आं इखि दावदैखौ रुना दोनखानोसै मोनसेखि दै लोगोफोर होमबा थाखासैबो रुनानै लोगोफोर होमबा मेगियाव होनो थाखाय आं दावदैखौ एवग्रोना लाबाय बैनिखौथ' आरो लोगोफोर बुखादोसो ना लोगोफोर एवनाय बोखांफोनोसै लोगोफोर बेनि उनावसो उनाव मोननो गोनांबो गारना होसिगोन लोगोफोर हेल' लोगोफोर होमबा नै आङो माने दावदै एवनाय खारायावनो लोगोफोर आं थावखौ एसे होनानै लोगोफोर मेगिखौ एवनोसै लोगोफोर दावदैखौ एवफ्रामग्रोना लाबाय दैनिखौ रुबाय लोगोफोर मेगिखौ एवहोलांसै लोगोफोर गोथाव जायो जाया नायलांबाय आरो लोगोफोर आं बारा पेक बखिबाय थाला लोगोफोर मा होयो नायलांबाय आरो लोगोफोर बारा आरो एवनोथ' रोंखायानो थेवबाबो एवनानै जानोसै लोगोफोर नायलांबाय आं भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा
हेलो लोगोफोर नै जोंनिया 5 स्टार हटेला लोगोफोर माने आंनिया मेगि एवनाया लोगोफोर मोनबाय होमबा दाउदैजों मेगि इनि उनाव एसे दाउदै रुनानै होदो लोगोफोर इनिफ्राय पियास लोगोफोर फानलु खेबजां थाइसे लादो लोगोफोर नै जा समायना नुखादोना लोगोफोर नोंथांमोनहाबो जानो लुगैदोबा लोगोफोर आंनि एवनायखौ कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय इनिफ्राय आं दा कारजि लादो आसार लादो ओमफ्राय संख्रि बे वाटार लोगोफोर माबायसा नुखो जोंनिखौ न'आवनो आं दिनै बा हाइपारनि 5 स्टार हटेलाव जानाय बायसा खालामनानै जानोसै लोगोफोर होमबा लोगोआबो फैबाय थेवबाबो इयो माने जानायखौ लानाङा होननानै आरो मा जायो नायनोसै लोगोफोर होमबा लोगोफोर नायलांबाय दां भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा लोगोफोर हेल' लोगोफोर होमबा आं भइसखौ सोनानैसो होबाय लोगोफोर माने लोगो आंनिया माने फैबाय इबो जादो लोगोफोर थेवबाबो नुजाया होननायखाय लोगोफोर देखायासै लोगोफोर आङो लोगोफोर जानायखौ बारा गोलाव खालामबाय थाला हेल' लोगोफोर होमबा लोगोफोर माने अखा हाबाय दं दाबो होमबा लोगोफोर होमबा आङो जाखांनानै लोगोफोर दुब्लुबनो बिसिनायाव हाबसोना थाफैफिनलायबाय लोगोफोर अखा हादों नालाय लामाफोरखौथ' बेरायनो थांनो हाया लोगोफोर बिदिनो हाब्रु मा लोगोफोर होमबा आं दसे थानानै दुगैनोसै लोगोफोर आं दसे गोलांसै दसे ओरैनो बिसिनाफोराव मबाइलफोरखौ नायनोसै लोगोफोर होमबा आं भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा लोगोफोर लाइक कमेन्ट सेयार खालामनो दा बावर लोगोफोर जायफोरा गोदान भिउवारफोर लोगोफोर साबसक्राइब खालामना ला जाहाथे गोदान भिडिअखौ सबसे सिगां नुयो होमबा लोगोफोर बाय बाय अल फ्रेन्ड्स लाइक टु निउ भिडिअ लोगो मोनगोन बिदिनो लोगोफोर माला होनाय जायो नायनोसै लोगोफोर उनाव ब्लग भिडिअ लोगोफोर माला लाबोनाय जायो लोगोफोर होमबा आं भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट सेयार खालामनो दाबाव आरो लोगोफोर बाय बाय अल फ्रेन्ड्स लाइक टु निउ भिडिअ लोगो मोनगोन